गिबि गिबियाव खुलुमबाय रायजो राजाखौ। आंनि हिन्जावा बेमार जानानै दं, गल ब्लादाराव अन्थाइ जानानै दं। बेसे गोबावसै? बिदिनो 1.5-2 बोसोर जाबाय आरो। दा बेखौनो आङो बेखौनो दिन्थिदों, सेसा खालामनानै दिन्थिहैदोंमोन सिभिल क'क्राझारावहाय। बिसोर बुंहरो न'आव थांनानै एसे देहा राखांहोग्रो, ओमफ्राय फै बा बिदि लाङै लाङैनो आंहा धोन सम्फथिया जोबलांनो हमदोंसै। आरो बिसोर बिदिल' बुंहरो, आं मा राहायै लाबावनो बेखौ साननानै बुंदों आरो। आरो दा आङो बेखौ नागारनानैहाय आरो बेंटल थुक्राझार होननाय जायगायावहाय आङो बेब'स्था खालामदों, बेखौनो अपारेसन खालामनो थाखाय। आरो बेयो न'आव थानानै आइखां बायखां सानफ्रामबो थानो हाया, सैज' खालामनो हाया जोङो। बेखौनो रायजो राजाखौ खावलायनानैहाय दा आंहा फिसाफोरबो दङ, बिसोरखौ ओरै नायनोना ओरै नायनो जाबाय, हारसिङै मानसि। आरो अन्नानै रायजो राजाफ्रा हेफाजाब होयो खोमा। आरो आंनि हिन्जावनि नामा जाहैबाय निलाबथि नार्जारि, एकाउन्ट नाम्बारबो होनाय जाखागोन, बेयाव नायनानै नोंथांमोना रायजोफोरा एसे साहायज' हरदो। आरो बिनि अपारेसन जानायाव साहायज' मोननाय बादि रायजो राजाफ्रा अन्नानैहाय। आरो दा लांगोन आङो, आरो ओरै माबानि टेस्ट खालामनायबो दङ, आरो रिपर्टबो दंजोबखायो गासैबो। बेसेबां mm होननानै खोन्थादों अन्थाइखौ? अन्थाइया 6 mm मोनसे, ओमफ्राय मोनसे 7 mm। आरो बिदि खोन्थाहरदों डाक्टारा, एसे बेखौ बुङो डाक्टारा 6 mm 7 mm होननानैहाय। आरो बिदि होननानैहाय बुङो दिनै जाथायनाय नंलिया, न'आव नोंसोर न'आव थांफिनदो, 10 थारिखनि उनाव फैफिन। दिनबो हराखै, थारिखबो माबा हराखै, मा मासाव लांनांगौ बेखौबो बुंहराखै। ओंखायनो गोलाव सम लानायखाय आङो दस्रा बेब'स्था लाबाय। दा आं थुक्राझाराव लांनानैहाय दिन्थिहैदोंमोन, बे बुंहरबाय दिनै थांफिनदो नोंसोर, थाखा फैसानि गोरिबथार नोंसोरो हानाय नङा बांद्राय थानोबो, थाखा फैसा खरस जागोन। ओमफ्राय बियो आं दा बिसोर होननायखाय आं न'आव लाबोफिनदों। ओमफ्राय लाबोफिननानै दा लांफिनगोन थुक्राझाराव। दा एडमिट लांनानै एडमिट खालामनानैहाय बे बुंदों हजोंनि थुक्राझारनि डाक्टारा, जों मंगलबाराव नायगोन, नोंसोर समबाराव फैनानै जमा जाफैदो, एडमिट खालामनानै थाफैदो होनना बुंनायखाय दा आं बे बेब'स्थाखौ लादों रायजो राजाखौ खावलायनानै। ओमफ्राय बिनि उनाव आंनि निलाबथि नार्जारिया दुख निदान सैनानै दङ, अन्थाइ जानानैहाय दुखु खस्थ' आरो सैसोनानै थानो हाया, जोंबो सहायनो हालिया। नोंथांनाव आयुष्मान कार्ड दंना गैया? दङ। ओमफ्राय बेखौ सिभिल हस्पिटालाव देखायदोंना देखायाखै? देखायदोंमोन। मा बुङो? बेयो बुंदों जेला अपारेसन जायो होमबासो बेखौहाय जमा हो बिदि होनदों। आरो दा अपारेसन जाब्लालाय बोरै जमा होनो जोंलाय, गाबोन फै दिनै फै बिदिल' होनो। आरो मा बेसे खोनासंबावनो जों सहायनो हालिया। दा बेखौनो जों बांद्राय गोबाव थानो नेनो हालिया, फैबानो न'आव फैफिनबानो बारा जायो। दा नै बारा जानानै दङ। माबादि हालोदाव दङ नोंथांनि हिन्जावा? दा मोखांबो बुनानै दङ, दा सानाय सुनाय आरो आलौनाय, बे आलौनायानो बारा जायो, थानो हाया। जों बेसेबां सहायबावनो, बेखौनो खावलायदों रायजो राजानाव। दा थाखा फैसाबो नायनो जोबलांनो हमदोंसै, बेखौनो।